নির্বাচনটি বাংলাদেশ সরকার করছে আজকে এই লিখিত অষ্টম আগামী 2023 নির্বাচনটি বাংলাদেশ সরকার করছে Mana. Gerani mekeng, awo tak kelai sikeng. Sini buba gerani iman, ini mekang sikeng. Sini buba gerani mekeng, awo tak kelai sikeng. Sini buba gerani iman, ini mekang sikeng. Jangan khalai jangan lo como recanta, cuma tanggui tangai lo pari serai melangkah. Kini berubah gerani mekeng, ubah gerak ayo loteng, ubah gerak ayo loteng, kereta timbalen maro naik, kereta timbalen maro naik, ayo kecepat boleh naik. Sama aja penduduk. Ira look like a little ira.
lokang Engkamuni Nungguy tong kamuni Usung jatuh mani Ani lokang Engkamuni Nungguy tong kamuni Usung jatuh mani Ini buat berani Sini buat berani iman Ini merkabung situng Cino kali janai ro Gati la komu rekang Cino thangai tangai ro Topari serang Sini buat berani Ubah gerak ayo Ubah gerak Mana? Ubah gerani cobawo Jenggo subalai sinar Kini ubah gerani muter Awo batulai situng Sini ubah gerani iman Ini merkabung situng Sini ubah gerani muter Awo batulai situng Sini ubah gerani iman Ini merkabung situng Cino kali janai ro Gati la komu rekang Cino thangai tangai ro Topari serang Kini ubah gerani meter Ubah gerak ayo Ubah gerak ayo Ubah gerak ayo Long
ke bengka Gebang ma boraro Bukrano sezaka Gebang ma netaro Bukrano hunya shalaika Gebang ma hariro Bukrano ke bengka Gebang ma boraro Bukrano sezaka Gebang ma netaro Bukrano hunya shalaika Kami shalaya bazar bazar শ্রমিক বন্ধু কইতাছে কর্মচারী কইতাছে ডিজিপি কইতাছে সিপিএম কইতাছে Baik, sing tini kaisa kalau saudara bazar elektrik mani bagai, dan tapi naya assembly ni omoi, OBC kaya manjala tini TIPRA mothani most senior leader, agini kasam, borong sarcondong ada ani yagara bakak tong sini, agini ex-BSC chairman borong nang dongan jai TIPRA mothani leader, tabok ada ani yaksi bakak tong sini, hati naya assembly ni working president youth ni borong Thomas Kongdai. Ada general secretary tunggu sini biman TWISA ada boma potong president DPT berotong terkena itu. पहिला जतना हमबाई मारो तामानी हला चंग तिनी कैसा बाजार लिए जे बका मास गेदारिं खलाय फुनुं माहा रनि हैजना आवाज दिसा मानाय जे फाइने 2023 दर जों सभा खलाय लायै महाराजानो जों फातिना एसएलएम बेलेनि के ओइ कैसा जों गुड मेसेज रमाना हिने जों आशा खलाय आरो जत जों जदि फाइनाय दिनबो जों जदि बाहा सभा खलाय लायलाय दिनि जे रकम खलाय सभा खलाय बाजार रेलि खलाय सि बाजार रेलि जों जिरो खलाय माहालाय दिनि जे महाराजनि गेटा टिप्रा लेन मां तंनाय सिं मांनो जों सक्सेस खलाय मानाय जों सब समय पजिटिव लाइनो बबाग्रानि पजिटिव माइंड लाइनो जों सामुंता एवं बबाग्रानि लफिनो जों सामुंताय दङ तामाने होनाय जों बबाग्रानि आइडियोलॉजी बायनो सलि दङ जों नायो जों टिप्रासा जे 70 बोसोर 75 बोसोर गलै दं माने सि गलों माने जोंनि बबाग्रानि लक्ष्य जों फियक जाथों एवं फियक जानि बायनो जों टिप्रासा ताव थांचाङै दङ एवं सि थांचानि मारि जों गणतान्त्रिक माध्यमे 2023 नि फाइने 16 फेब्रुवारि जों गणतान्त्रिक माध्यमे बोर्डै जों 39 एसेम्बलिनि अङै जों बबाग्रानि गुड मेसेज होनाय एवं सि मेसेजनो जों जत जों 39 एसेम्बलि जों जे टिप्रासा तंनाय र जों बरनो कबंनाय फायदि ताबो हे जों महाराजनो जरा रलायनाय जों कबां बरनो जरा रहा इ जरा ताबो सिनि पासा मरा लराय सिनि म मानथायनि लराय दिया सिनि म नखखनि लराय दिया एतिन खनि लराय दिया म सिनि फ्यूचर जेनारेशन पासा गति छक्ताय नातिन कुतुनि लराय आबनि बायनो माफा ताखो बुखुनो लास्ट दर कबंनाय फायदि आसुइ तंथाय जरा करि हे ताबो सिनि नव जों ताबो नाय तंथाय जरा करि जों ता सभा मा खालायनाय सि सभा जों बर रखनो जत सभा दरसन सामिल खालाय जों फान रेडी ओ फान बाय जों 2023 जों बबाग्राना इ ओनसोलनि कायसा गुड मेसेज एवं कुफारानि बाय जों जत रेडी जों जतन खालामनाय केन्डिडेटनि बुमुंरक डिक्लार बदिनो फायजांनाय केन्डिडेटनि डिक्लार बो महाराजसे सामानाय एवं महाराजै सिनि सबकिछु सर्वसर्वा सिनि सि रकम कोनो मेसेज गै जा डिसिसन लानाय सिनि महाराजनो डिसिसन
हामबाय फैलाङो दिनै 26 तारिख सरस्वती फुजानि उपलक्षे जतना थाखा आमथायसिबाय जत फाइमान दङ जोंनि त्रिपुरा मथानि वारियर्स YPF PWF मुसनिया दं जों गामिनि लिडार सार चन्दन ब्लक प्रेसिडेन्ट दङ गोनां गोनां जोंनि मावनायफोरा जत लिडार्स दङ बिसास खालाय जों दिनैनि इभेन्टआ जों मेसेज राहा जे 39 मनु जों जय अंनाय बिनिफ्रायनो दिनैनि प्रमाण बिनिफ्राय जत ताकुताय बुसुंनां कयनानि मुसु नखनि बासारि खागै ताय याक बारियै महाराष्ट्र ताय किस्सा 16 तारिखे जुदि फान्ड हानाय जों इयुनि हयते जों बिजय थानाय बिजय माने साथे साथे सिनि जे मानथाय जे तंमानि सिनि जे ग्रेटर त्रिपुरा लेन्ड आरो जे महाराज बिनिफ्राय जे मुभमेन्ट एकदम जुद्धखाय तंमानि जों बिनि साथे साथे जों बुनोबो आदाय खायनाय बिनि बागै जतन कइमो हादि जों जत बायसा साराय हयते बुरा हयते बुरिते जत एक साथे खालायो जों इउनिटि खालायो जों फाइट खायनाय मिथिंखैनो जों जितिनो बुंनाय हामबाय जों खानाका कायसा ग्रुप दिल्लीयाव थांजाक BJP बाय एलायन्स संनाय हिनि आबो बुसुक जराते कुबै नियानो सिनि जे टप लिडार संनाय रक सिनि EM तंनाय रक ताय CM तंनाय रक ताय सिनि हुबाग्रा बरकनो नियानो सिनि जे होम मिनिस्टार अमित शाह जी जे मर्निंग कल खालामनाय बिसिंते बरक जे सिनि डिमान्ड जे तंनाय ग्रेटर त्रिपुरा लेन्डनो सि इशुनो दैनो तिनि टक चलै दं बिनिबायनो मियाबो चलिखा तिनिबो चलिनाय 12 तानि सिमि इ जे सिनि डिमान्ड तिये कक चलाय दं